बर'फोरनि संसारखौ एसे खबर लानो बिबार मालाजों एकदम साजायजोबनायथार जेबो मावथ'वाखै फालांथार माथो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे गासैखौबो बरायफिननाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आं नोंथांमोननि अननाय सापर्ट लोगोसे इसोरनि जोबोद मोजाङै दं आरोना आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि गगामुख हालाम मिंमुं हालामनि सिङाव थानाय नैबे गगामुख टाउननि एसे साहाथिं सोनाबथिं आरोना ओमफ्राय बेवहाय नैबे आंनि उनथिं नुदोंना नैबेवहाय बिराद खासिबारि सिं गोजान माने बर' माखासे दं आरोना बेवहाय बबेनिफ्राय बोरै बेयाव बिदि थाफैलायनाय जाखो नोंथांमोन एसे देखायनो होननानै आंनि बिसिम फैनाय जादों आरो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय बोरै बेफोर थाफैलायदों ओमफ्राय बेवहाय बोरै दं जोंनि बर'फ्रा नोंथांमोना नाय आरोना नायबानो गासैबो मिथिलांगोन आं नोंथांमोननो जायखिया देखायलांबाय थानोसैल' आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गामिया माने खना खनलाथार आरोना एकदम ओरैबारि बिराद हाबनांबाय आङो ओमफ्राय दा नैबे सासे आदैखौ लोगो मोननानै हाबबाय बिसिनाव ओमफ्राय बियो ओरै एसे देखायहरबाय नालाय नै बिसिनाव हाबफैलायबाय आं नै बिसिनाव हाबफैनानै एसे रायज्लायनोसै नङा होमबा मानसिया न' दंनायखाय दंबायदि मोनदों आङो एसे हाबनोसै नै एसे रायज्लायफैबायलै नोंसोरखौ नायनो फैबाय बाब माखौ बोराबखोब्राबलै नै बिसिनाव हाबफैबायलै बोरै दं खबरा मोजाङानो दंथ'यो मा मावदों दा बर्थमान जेबो मावथ'वाखै फालांथार माथो हारसिं नोंस्रा फरियाला बेल' साबेसे थायो जों सानै दङ साथाम दंमोन माबाया माबायाव थांदों बाक्सायाव थांदों अरिजिनेल नङा बाक्सा अरिजिनेल नङा बेयाव जोंना बर'फोरनि संसारा नै बेबायदि नङा होमबा दा साबेसे दं न'आव ओरैनो सानैल' गथ' गथायफ्रा सानै मा मावो दा ओमफ्राय नोङो ड्राइभार मा गारि सालायो लाइन गारि दामफार बबेनिफ्राय बबेसिम सालायो आगोलावथ' बिदिनो नर्थ इस्टआवनो गिदिंजोबखायोमोन ओमफ्राय दा लकेलावनो दामफार सालायो NSPC आवना ना बेलेगाव बिदिनो लकेलाव गथ'फ्रा सानैबो मा नामलै रानिमोन देलाय खोन्थालाय लाजिदोंलै जोंना बर' सिख्लाफ्रा जासिगारो स्कुलाव हाबाखै नोंसोर गामिखौसो नायदिंसै खोमालै आं रावखौबो लोगो मोनाखिसै माने नैबे फंबायनाव साहा लोंबाय एसे ओमफ्राय गामिखौ नायनोसै फंबायखौ लाना थांसै आङो मानो होनबा बेबायदि बेरायग्राथ' आं गामिखौ मानसि मोनाखिसै ओमफ्राय गामिखौबो आं बारा मिथिजोबा नालाय खनसेनो स्र' नङा गामियाबो बर'फ्रा लगाय लथाय नैबे बर' नैबे बेलेग जाथि बै बेलेग बर' बै बेलेग जाथि बे बर' गोजा नालाय थ' बासि हाबनांगौ नालाय थ' फंबायखौ लाबाय आं लोगोआव ओमफ्राय नै बिराद गोजाननिफ्राय मेथाइ लायना होफैबायलै मा नाम देंखो रानि ओमफ्राय ब्रह्म नोंस्रा ब्रह्मसो दे दा फैफिनगोन दै थाथ' फै गामियाव थांसै एसे नङा होमबा नोंथांमोनहाबो नायलांबाय था मा न'खर मोनो माबायदि न'खर मोनलाङो एसे नाय आरोना नायनानै एसे नलेजफोरखौ बुथुमनानै ला नङा होमब्ला जोंनि बर'फ्रा माबायदि अबस्थायाव थायो नङा होमब्ला गामिया बिराद गोरान ओरैबायदि गोरान माने मोनसेबो गोथां माबा गैला आरोना बे हाग्राफ्रा दंफां गिदिरा गोथां दं एसे फैनानै नै इयाव मोनफैलायबाय नै बिराद गोरानलै जेरैबो गोरान मेन लामाया नैबे दै ओरै थांनानै बै समरथि दालां खाथिनि बै सेन्टारखौ मा होनदोंमोनलाय बै सेन्टारालै मेन लामानि सेन्टारा 2 नम्बर कालबारनोलै 2 नम्बर कालबारनि ओरै सिद्दा साहाथिं फैबा नुहैगोन आरोना ओरैबादि गोरान जायगायानो हा रानि मा खालामदों फरायगासिनो दंना मा फरायदों मेट्रिक होगासिनो मायाव स्कुलालाय हायार सेकेन्डारि मोजां जादों ना फरिखाया मा लादों एम मा एम आइल साबजेक्टआ बर' ना हारसा हायार सेकेन्डारिनिफ्राय होदोंना मोजां जादों ना फरिखाया ओरै लाइन नै बेफोर बर'नि गोजा नैस्राबो ना इस्रा ओमफ्राय नै इस्रा बबेनि बै इस्राबो बेलेग नामा बेलेग नङा एखे
नै बिस्राबो बेटबारिनि दा बबाव थायो बिस्रालाय दा बबाव थायो मानसिफ्रालाय माने मेन गामियावबो न' दं नालाय मेन गामियावबो थाङो बेयावबो थायो बेयावबो हा लादों नालाय बेयावबो दंफैयो आरो नै बिसोरबो बेबायदि न'खरसे ओमफ्राय बेजों लोगोसे नै साखाथियावनो बे इस्राबो ना बिस्राथ' ओमफ्राय नैबे जाहैबाय गामिनि मन्दिरलै एसे नायदो गामिनि मन्दिरफोरखौबो गामिनि मन्दिरावथ' बेबायदि जेबो माने मोजां न' लुथ'वाखै दासिम ओरैनो टेम्परारि न' लुनानै दोनदों आरोना थ' माबायदि नायदो खाथिनिफ्राय नङा होमबा नायदो देखायनोसै नाय फैबाय जिहेथु नङा होमबा गामिनि मन्दिरा नै बेबायदि माने एसेसो सरकारनिफ्राय सहाय मोननायब्ला मोजां लुनानै मोजां डेक'रेसन होनानै थानो हागौमोन बेस्राफोर खिन्थु जेबो गैया गामियावनो लुनाय नङा होमबा गामियावनो लुनाय गामियावनो थुरिनि न' लुदों ओरैजाय माने मेन बाथौनि माबायाबो टेम्परारि न'खरनि बायदिनो दं आरोना गासिबो ओमफ्राय दैलिक प्रटिक मंगलबारफ्राव बिदिनो जमा जायोना माने मंगलबाराव माने आर'ज गाबो नालाय प्रटिक मंगलबाराव जायोना देउरिया ओरैनो सोर देउरिया जोंनिया रमेश बसुमतारी दे गामिनि ना थ' बेबायदि आं ओरैनो जास्ट देखायबायल' आरोना नायदो सिङाव हाबथ'लिया ओमफ्राय नैबे साखाथि फाखाथि सोब बेलेग जाथि गोजा नैबेबो गुबुन जाथि ओरैजाय जेसेबां नुदों सोब गुबुन जाथि गोजा ओमफ्राय बिदिनो आं दहाय बुंनाय बायदि बिदिनो दखरसे माने गोजान गोजानजों नैथिं थांदोंमोन आं दा दहाय थांदोंमोन ना दहाय सासे बोराय आदै नुदोंमोन ना न'आ ओरैनो बेबो माने बर'बाबो बर' नङै बायदि नामाल' बर' थ' बेबायदि नङा होमब्ला थ' आं एसे थांबावनोसै सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय था बे जायगाया एसे देन्जारसिन थ' लास्टआव आं दहाय नुबोनाय जायगाया एकदम माबासिन देन्जारसिन जायगाया नोंथांमोना नायबानो जाबाय फैनानै नैबेयाव आं दहाय फार्स्ट फैनायनि एसे सेराव फैफिनबाय नै बिराद मोजां लांदां जायगाया जेबो दंफां लाइफां गैया जेबो औवा सौवा गैया औवाया नैबेयाव सुबासेल' बेबायदि दंमोन बिदि राननानै बेबायदि जाजोब्बाय ओमफ्राय गाहायनिखौ मोसौ जानानै बेबायदि जाजोब्बाय आरोना मैखुन बायदि जाना थाबाय आरो बे थिग सेरावनो नैबाव न'खरसे दंलाय नै बर'फोरनि जोंहा बेखौबो एसे खबर लाहैनोसै बोरै न'खराव मा हाल साल सोलिनानै दं मा मावो एसे खौरां लाहैनोसै नोंसिनाव फैबायलै एसे मोसौआ बुरजा दंथारखोमालै बिसिना गलिया माथो नोंसिनाबो कारेन्ट गैयाना नोंसिनाबो कारेन्ट गैया कारेन्ट दङ बोआखै मानोथो बोआखै हेगारजोब्बाय नैबे थुलायनि गोजाना कारेन्ट हेगारजोब्बाय ओमफ्राय गावबागाव न' बेंकिसो लायाखै बावाखै खोमा बावनाया बिदिनो जाबाय 8 मास कारेन्ट गैयाबा दिगदार जायो सलार दंखायो सलार थाखानायफ्रा सिन्था गैया नोंस्रानिनो साबेसे थायो न'आवलाय बोराया अबाव खामानि मावो जिर' मा खामानि मावो टाइल्स मिस्ट्रि आरोना मोसौआ बुरजाथार खोमालै मासेयानो माथो माबा माबि फैयो नामा माथो सेफटिकआ बुहुद डेन्जार होदों माथो जेल खाना बायदि मोजांथार खोमालै न'आ थानो नै बिबार मालाजों एकदम साजायजोबनायथार नै बथला गोलैना दं नै दै होग्राया गोरानथार न'खौ ओमफ्राय नोंस्रा नैबेबो न'आ बानायगासिनो दं नै ओरैजाय बे जाबाथाय बेयाव सेफटिं जागोन ना गासिबो गथ' गथाय गैया रावबो माया बेसे गिदिर जाखो 5 बोसोर स्कुलाव हाबबाय ना हाबाखै अबहाय ओरै गोलावथार खोमा ना माबाया हाया मा होनदों मोसौ हाबो बारिया नै लाइन नैबे उनथिं नुनायफ्रा बर'बो जानाय खासिबारि दंना थ' नायदो आं न'खर एसे हाबनानै देखायसै नोंथांमोना माबायदि कन्डिसन दं बे आदामोननिफ्राय फार्स्ट आं दहाय हाबजेनथारदोंमोन आरोना बिसोरनाव भिडिअ लायाखैमोन आं एक्सुवेलि ओमफ्राय बिसोरनिफ्राय एसे लानानै ओरै फारसेनिफ्राय देखायलांसै ओमफ्राय नै बिसोर गामिया नै बे आदानिफ्रायनो स्टार्टिं आरोना न'आ बेनिफ्राय ओरै लाइन ओरै खासिबारि गेजेर ओरैनो मा खेथि मावदों आदाया
न'आव जानो थाखाय नै लाव थास' फिथाइ थायबाय नामा लावा थायबाय लाव गायदों आदाया नै बेसे गोबाव जाखो लाव गायनाया माथो फिथाइ मोनजागोन ना मोनजायाखै मोनजादों थाइफा थायफा जाखाबाय ओमफ्राय ओरैनो मा गायदों बेथ' दा बर्थमान इन्दि दंफां दं जेबो गैथ'आ एम्फौ दं नामा एम्फौ जोलै लाबोदों बेसे देरखो जाजानाय जागोन जायाखै जायाखै जाजाबाय ओरैनो मा गायदों बारि बागानावनो ओरैनो गोरानथार थारुनबो गायदों ना ओरैजाय थारुनबो गायदों थारुन गायदों ओरै लाव दं आदानावल' नुबाय आं बेबायदि मैगं थाइगं ओरै मा मैगं मुला फोदोंमोनलै मोनजाना मोनजायाखै मोनजादों ओरैनो आदा खोन्थादो परियालखौ साबेसेसो दं आहा बर्थमान साब्रैमोन सासे हाबा जाबाय फिसाला सासे दं पास खालामनानै ओमफ्राय ओरैनो मा मावो दा खेथि बाथि आं बर्थमान जेबो मावा आंना परिबार जि दायो मा खालाम बिदि सोलिना दं आरोना दे गामिखौ नायबावनोसै नङा होमबा एसे थाथ'लायदो ना दा मैगं थाइगं होनब्ला आं आदानाव एसे नुबाय आरोना बाखिथ' बेबायदि माबायाखै बारु गामियाव गैया मैगं थाइगं थ' फैबाय जेब्ला ओरैनिफ्राय हाबबो जेनबाय नालाय नङा होमबा ओरैनोथ' दहाय दै फंबाय मोनायावबो हाबफाबाय बारु ओमफ्राय नैबेयाव लाइन दं हिसाबै नायदो एसे हाबसै मादैमोनावबो हाग्राया बेलेग डेन्जारसिन एसे थाब जेबो जानो रोङा नै मादैमोनाव मोनफैबायलै मादैमोनाव मोनफैबाय एसे रायज्लायनोसै मादैफ्रा मा मावो मा ओंख्रि जायो मा मावनानै मालिकआ मा मावो आदैया दा न'आव दं गैया मादैमोनहा न'खराव फरियाला बेसेसो दं होनदों साबा जायो साबा गथ'फोर साथाम दा मा फरायखो गथ' देरसिना मेट्रिक होदों दा मेट्रिक मा मिडियामाव बर' ना हारसा बर' ओमफ्राय बेयाव फैनायनि सिगां बबाव होनदोंमोन मादैमोनहा न'आ जोंना सिमनावमोन सिमेन्ट साफारि अरिजिनेल न'आ सिमनाव आरोना बेयाव बिखुनजो बिबोनांफोरा जों दा बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो बेयाव फैनाया 4 बोसोर दा ओमफ्राय बेवहाय नोंसोर 4 बोसोर फैनानै बेयाव 4 बोसोर जाफैबाय बे सुबिदाथ' नोङो सरकारनिफ्राय जेबो गैया न'फ्रावथ' बिदिनो दङ न'बो गैया उरुन्दैबो गैया एख' गैया सुबिदायानो गैया गुदनिफ्राय 10,000 फैसा जादों बेखौ मोनाखै नामा इबो गैया आङो गुदाव दंमोन गावना फैनायनिफ्राय आंहा दामाने मोनदिया आरो थ' नामफोरखौ दाननानै लाबो जोंनिफ्राय नङाबा नों नैबे फरायसानिफ्राय जेबो सुबिदा मोननाय नङा नङाबा नों नामानो बर्डआव गैयाबा बोरै सुबिदा होनोसै नङा होमबा आं माने अरिजिनेल जागाखाय दानथ'वाखैमोन गथ'फोराबो दाननांसिगोन दा भट थिखांनो जाबायानो गेदेरा फिसालाया हजोंबो नोङो इयाव हजोंबो होनो हाया मानो होनबा हजोंबो माबायानो गैला मानसिया थानो जानो हाफ्रानो हजों बेयाव फैजोबखाबाय ओंखायनो माने नैबेखौ लाबो बेयावनो सेटेल जाखाबाय जेला माने बेवहाय बानायनानै होयोबासो बेयाव माने भट होनो मोनबासो नोंसोर गासिबो सरकारनि सुबिदाखौ मोनगोन नालाय थ' बेनो आरोना दे थाथ' मादै ओरैनो नायफैबाय खबर लाबाय मादैमोननि न'आ बेनो ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै दंलाबायो फै थाथ' दे मादैमोनाव हाबनायनि उनाव ओरैबो उनथिं न'खरसे दंलै नै बिदियाव नायजोबथार गासैखौबो जोंनि बर'फोरनि संसारखौ माने ओरैबायदि गोरान सब खासिद्रायबो नङालै एक्सुवेलि खासिबो दं आरो ओमफ्राय मा हाग्रा होनो बेखौ नोंसोर मिथिया बे हाग्रानि नामखौ मिथिया दाख्लैसो होनदोंमोनलै माबा मोनसे हाग्रा होनोमोन बेखौ नाम गैयि हाग्रा थ' बिसिनावबो फैबाय बेबायदि अबस्थाफ्रा नङा होमबा थ' बैथिं लामा गैया माबा एखे लामा गैया बै जि थांफिननांगोन जायगाफ्रा बिराद गोरानलै गोरानथार ओरैजायबो माने बबेबा खाथियावनो बिराद गिदिर दैमा दं बायदि मोनगोन आरोना बेयाव फैबा फिलिंसआ बेबायदि मोनगोन मानो होनबा खासि हाग्रा गोजा बाला गोजा नालाय थ' खाथि खाला बिराद दैमा गिदिर बोहैलांनाय बेबायदि माबा मोनबाय थागोन ना गोसोखौ थ' खाथि खाला बेबायदि दैमा गैया दङब्ला एकदम सोमोरसि दैमा दं आरोना एसे गोजानावसो बेबो ओमफ्राय ओरैजायथ' जेबो गैया माने लांदां गोजा आरोना ओमफ्राय गामियाव हाबनाय लामायानो बेबायदि फुरा लांदां जेबो लामा गैया सुबिदा गैया माने लांदांजों थाबायो आरोना बिसोरनियाव ओरैनो थांनाय फैसिनो दागो जालांनायजों थाबायो बेवहाय माने मेसेंबा बिदि जायो ओमफ्राय दैलांबाथाय माबायदि जागोनथाय बेखौ मिथिया आङो दैलां माने बेफोर हाग्राफ्रा सोमखोर जाजोबो खोमा ना गोथां सोमखोर साफा मोजां माने दैलांबा साफासिनसै माने हाब्रु गैला नालाय बेयाव मोजां जायो आरोना लामाया बिराद गोरान आराम जायो लामाया दा मेसेंखाय सब रानस्रावजोबदों सोब माने गाज्रि अबस्थानि जानानै दं माने बाज्ल' बुज्ल' बबेबा बाला जाजोबनानै दं नै बिसोरना लास्टलै बिसोरनाव एसे हाबहैनोसै नायदोलाय नै एसे हाबफैबायलै नोंसानि न'खौ नायनो बर'फोरनि संसारखौ एसे खबर लानो रानि
मा मोनखो रानिया मा मोनखो स्कुला अंगनबादियावसो थांगासिनो दं स्कुलाव हाबथ'वाखै जोंना नै संसारफ्रा बर'फोरना दैया मोजां खोमा ना मोजाङानो आयरन दं गोबाव जायाखै खोमा नोंस्रा इयाव फैनाया माबा जाबाय बोसोरथाम बोसोरब्रैयानो जाबाय बोसोरब्रै बिदिनोसै आरो माबा बार' मिस्ट्रि न' मिस्ट्रि दा बबेहाय मावदों दा माबायाव इयाव मा होनो NRL बै माबा सारिल बारनानै आरोना दे जिराय जागोन दे जिराय साबेसे फरियालफ्रालाय साथामल' जायो फिसा सासेल' नै आंना बेयावहाय माने बेबायदिलै बालाया पाउडार बायदि नै जुथायाव अबस्था गैला जोंनि गगामुखआवहाय बेबायदि एथबां माने बेबायदि जायगायाव बर'फोर दंफैयो होननानै रावबो बेबायदि सानफेराखैमोन आरोना माने मिन्थियामोन आरो फ्राय मानसिफ्रा जोंनि माने माहारि आफादफ्राव थानायफ्रा मिथिगौ माने बिसोर माने डाटा कालेक्सन खालामो नालाय बिथांमोना मिथिगौ ओमफ्राय जोंनिफ्राय जोंनि गामियाव थानाय गामियाव माने बेबायदि सरासनस्रा सुबुंफ्रा फ्राय मिथिया आरो रावबो थ' बेनिखायनो आं माने नैबेयावहाय गासैबो रायजो राजाफोरनो माने एसे मिथिहोनो थाखाय बा नलेजफोरखौ होनो थाखाय नैबेयाव फैनाय जादों आरोना फैयै फैयै नैबे जोंहा नैबेयाव बिस्रानि न'आव लास्ट थाफैबाय बेयावहाय गुबुन न' दंबावोमोनब्लाबो आं हाबला होनना सानबाय आरोना मानो होनबा माने बिराद गोजान थांनांगौ नालाय थ' बेखौनो आं लास्ट हाबनानै बिसोरनिफ्राय बिदाय लालांनो होनना सानबाय ओमफ्रायथ' बिसोरनि न'आ बेबायदि थ' लोगोफोर जायखिजाया भिडिअआ बेखिनिफ्राय आरोना ओमफ्राय आं माने थाबाय एनार्जिखौ एसे डेमेज मोनबाय आरोना लोंथ'ला सालोंला नै बिसिनाव लास्ट फैबाय हाबबाय ओमफ्राय न'फोरखौ नायबाय खबर लाफैबाय नङा होमबा ओरैनो मिस्ट्रि मावो दहायनो खोन्थाखाबाय नङा होमबा न'खरा बिदिनो सोलिनानै दं नङा होमब्ला ओमफ्राय हरावथ' नोंसोरनि गामिया माथो कारेन्ट बोआखै नालाय रावबो खोमसि जायो खोमा ओमफ्राय मा सुबिदा ओरैनो सलार कारेन्टफोर बोनो हाला रानि मोनाबा स्कुलाव थांबा देनां लेखा थेखा फरायनो दिगदार जागोन ना आरो मबाइल चार्ज होनायफ्रावबो एसे दिगदार जायो नङा होमबा दा मबाइल सलारजोंबो एसे चार्ज होनो दे थांथ'लाय थांलायनोसै दा बिदिनो फैलाय रानि थ' फैयै आङो माने ओरै हाबबोनानै एसे हाबफैबाय आं माने लगाय लथाय गोजा नालाय गासिबो ओमफ्राय ससे ओरै हाबबोनानै नैबे आदैनाव लोगो मोनबाय आदैया बर' रोङा बारा ओमफ्राय हारसा रायलायो आं बर' रायलायबा बे हारसा रायलायो ना ओमफ्राय न'खराव आपनार किबाथ' মানুহজনী কিবা পাৰে না ঘৰৰ কথা পাৰিব পাৰে তাৰপিছত পৰিয়াল কিমান মান আছে আপোনাৰ পৰিয়াল মই 5 জন ল'ৰা ছোৱালী কি পাতে আপোনাৰ অসমীয়া পাতিব অসমীয়া পাতে বড়ো একদিনটা পাতে এই যেনিবা আপোনাৰ মানুহজনী কি পাতে বড়ো পাতে এই বহুত দিন হ'ল নেকি আপুনি 20 বছৰ 20 বছৰ আছিলে এইটো কাৰ মাটি আছিলে এতিয়া এইটো আদিবাসী আছিলে আদিবাসী আচ্ছা কিনি তাৰ ওদালগুৰি কোনটো জেগা আছিলে আপোনাৰ মাজাংগুৰি এক নাম চাপকাঠি মাজাংগুৰি কলমাখুৰি জানে মই বেছি ভাগ নাজানো বাৰু এই ডাঙৰছে টাউনবিলাক জানে টাউনবিলাক জানে আৰু ওদালগুৰি জানো ৰৌতা জানে তাৰপিছত এইফালে ভৈৰাবাৰী হৰিচিঙা এইবিলাক জানে আৰু হৰিচিঙাবিলাক জানে ষ্টেচন কিবা বুলি জানে আৰু বৰৈমাৰী চপনগাঁও ভৈৰৱকুণ্ড আম্বাগাঁও আৰু তো বিজি ৰাইলায়बाय आं बारा हारसा रायलायनायखाय बारा रायलायथ'ला आरोना তাৰপিছত আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী কি পঢ়ি আছে এতিয়া পঢ়া নাই আমাৰ এই গাড়ী চলাই কিবা একো পঢ়া নাই অলপ চলপ পঢ়িছে আৰু হাই স্কুল পাছ 7 অলপ পঢ়াই দিলে ভাল আছিলে সুবিধাও নাই চাগে এতিয়া স্কুলটো ইমান দূৰ আৰু বড়ো মিডিয়াম স্কুল যাব লাগিলে একদম গগামুখ যাব লাগে আমাৰ ওদালগুৰিত হ'লেতো বাৰু ধেৰ আছিলে ন তাৰপৰা কেলে আহিবলগীয়া হ'ল আপুনি আহিলোঁ তাত মাটি বাৰী ইমান নাই আৰু ইয়াত পাইছে নেকি অলপমান মাটি সেইটো 1 বিঘাই পাইছোঁ আৰু কিনিছোঁ এতিয়া আপুনি হাজিৰা কৰি খেতি নকৰে ন খেতি নকৰে এনেকৈ মাটিত বৰিং কৰিব লাগে এনেকৈ মাটিত নোৱাৰে অকল এতিয়া বাৰী আছে ন কিবাও আছে খেতি পথাৰো আছে খেতি পথাৰ নাই আৰু পাৰিলে কেতিয়াবা গাহৰি চাহৰি বেপাৰ কৰোঁ বিজনেছ কৰোঁ थ' लोगोफोर बिदिखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना मानो होनबा माने थाबाय गोजान नालाय थ' बिराद एनार्जिखौ लस मोनबाय आं मानो होनबा बारा माबाबो गैला मुड अफ जाबाय बिदि गोसो थाब रायलायनो बारा गोसो गैला आरोना थ' भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनो सानबाय आरोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो गालां दाबाव आरोना आं गासैनिसिम खनसे थेंक इउ फर वाचिं